खुलुमबाय स्टुडिअ दं आलारासपि नार्जारि क'क्राझारनि बड'फ कालचारेल कमप्लेक्सआव खुंजानाय ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव बर' आइजो लिरगिरि गौथुमा 28थि बिसां गाम्बारि लाइसि बेखेवदों। थांनाय 2 फेब्रुआरियाव बे लाइसिखौ बेखेवनानै होयो देग्लाय 2025 मायथाइनि पद्मश्री बान्था मोनगिरि प्रफेसर डक्टर अनिल बड'फ बिथाङा। बर' आइजो लिरगिरि गौथुमनि नखरनिफ्राय प्रफेसर डक्टर अनिल बड'फ बिथांखौ भारत सरकारनिफ्राय पद्मश्री बान्था मोननो हानायनि थाखाय गांसे आर'नाइ आरो गांसे मान बिलाइ होनानै बरायो। आरो बेजों लोगोसेनो खुंगा 19थि थुनलाइथिलि हाबाफारिखौबो मावफुङो प्रफेसर डक्टर इन्दिरा बड'फ बिथांनि दैदेननायाव। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय बाहागो लाफैनाय गोबां गाम्बारिफोरा खन्थाइ आवरायथिनानै होयो। आरो बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव गावबागाव लिरनाय खन्थाइ आवरायथिनानै मेहेरगोनां खालामो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि अरबिन्द उजिर, प्रेमानन्द मोसाहारि, बिजित रामसियारि आरो पुर्ण ब्रह्म बिथांमोनहा। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनाया एसे गुसुं जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वाला मा जानाय जे मा जानाय बिदि मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।